हेलौ लोगोफोर बयनिसिमबो गोजोन फुंबिलि दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों नोंथांमोनखौ बिनि सिगां आंनि एमएस जक्स इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायग्रोबाय आरो गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोबाय दिनैनि भिडिअआ जाहैबाय थांनाय आमथिसुवा जोंना बोसोरै आमथिसुवाजों लोब्बा लाखिनानै फुटबल गेलेनाय बेजों लोगोसे गुदि आरो गेजेर गोजौ बा कलेज लेभेलसिम जिखिनि फरायसा फरायसुलिफोर दङ आरो जायफोरा लाइमोन जिखुनु जाया आरोखि ना बेफोरखौ लानानै माखासे गेलेमु बादायलायनाय खेला होयो मोननैसो आरो हाबा जानाय आइजोफोरनि थाखाय बिजिआव खुन्दुं सोनानै खारनाय बादायनाय बेफोरबायदि दै बोरि बायदि बायदि खेला होयो आरोखि दा बैफोर खेलाफोरा जानानै थांबाय नाथाय भिडिअआ दाख्लैनो खेबदों माने भिडिअखौ एडिटिं खालामनो सोलाबाखैमोन आं दिनैसो एडिटिं खालामदों दा बेनि सिगांनो नोंथांमोनखौ बे जोंनि गामिनि जे आमथिसुवाजों लोब्बा लाखिनानै जे माखासे गेलेमु बादायलायनाय फुटबलजों लोगोसे बेफोरखौ नायलांगोन होननानै मिजिंथिबाय नोंथांमोना बिदिबा नायलांदो होबा खारबाय आयाव खारोलै ला ओइ सोर नुखो जाव होद नोगोर खारोलै नोंसोरो आयौ मोनस्लाबलायनो नागिरा खाथ्राथ' फासआ सोर नों सेकेन्ड नों थार्ड वा गोसोआव माबायदि मोनदों देरहानानै मोजां मोनदों दा दे No. एक्सुअलि नोङो माथो बेराम सारा जासिगौमोन फिसिलाव नांनायखायसो बोरै बायग'लै नोंसोर बेथाफोर मानसिफोरा गोसो दाउ होग्राया गैया लेवरा र' सोरखौबा आवर खालामनांगौ नायहरगासिनोखा आङो आवर खालामनांगौ बे जाया सासेया बेखौ आं सोलाबा र' जोंनिया गारसंग्राया थिगमोन मानसि बोरायाथ' थिगखा हाबा ओइ बेबारि खब ओइ जिबो ओरै नायजोब गासिबो र' खारनाय खिन्थु सानाखै आं नानिमोन ओरैमोन नाय ओरै नाय हद 1 2 3 सिम थांगोन ओमफ्राय सिगाङाव नोंसोर गसं मिथिबाय जाबाय सुमार बोरै जाखो फासआ सोर बैलाय सनियालाय बिसोर नङा आयै जाबाय दा फैनाय बावा जासिगोन दे रेडि नायग्राफ्रा मोजां नायदों बोरि दै बोरि
बै सासेया अबाय फोरमायना सासेया बै सासेया गैथारला नैबे सासेया बे सानैया नोंसोर सानैया थाथ'हो थार्ड प्राइजनि थाखाय नागिरनांगौ नोंसोर सानैखौ एबार जाय माबागोन बे सेकेन्डआव जागोन थाग्राया फार्स्ट रेडि बोरे दै बोरे दै बोरे दै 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 बोरे दै बोरे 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 दै दै बाहाय गैसिला सानैबो गैला भिडिअसो बा गेलेग्राफोरखौ लाजिबावो बिजि बिजि ओइ बिजिखौ नायलै गोग्लैगोन ओमफ्राय ओरै जिरुमालाय बेनालाय बाजैनि माया एसे रान खम नङाबा मोनबायमोन बिजिखौ नाय बिजिखौ